गिबियावनो गासैनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। जोंनिसिम बिस्वजित नार्जारिया कलनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोरमायहरदों। बिथांनि हिन्जावा थांनाय मासनि 15 तारिखआवनो गोमानानै दं होननानै जोंनिसिम फोरमायहरदों आरो माबोरै गोमानाय बेखौ जोंनिसिम फोरमायहरदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा थारैनो बुजि मोनगोन। लोगोसेयै बिथांखौ लांनाय अनसुलि नार्जारिखौ लांनाय मौसमी बिथाङा लांदों होननानै जों खोनानानै मोनदों। बिथाङा गुवाहाटियाव लांनानै दोनहैदों बे बाथ्राखौ बुंदों। नाथाय लांनानै सासे हौवाजों दोनहैदों बे बाथ्राखौ जोंनिसिम बिस्वजित नार्जारिया फोरमायहरदों। लोगोसे बिथांनि हौवाया मा फोरमायखो आरो मा बुंखो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा थारैनो बुजि मोनगोन। सन्देहआथ' दङ। बियो माने गोबां मानसिफोरजों एसे कन्टेक्ट खालामखोमोन कम्पानि मावो जाना गुवाहाटि बा ओरै बाहेरायावहाय। ओमफ्राय बेजों लोगोसे आं कन्टेक्ट खालामबाय थादोंमोन। मानो होनबा बियो निजे कन्टेक्ट सिरि खालामखाबाय। बेनि फनखौ आं माने ट्रेक खालामना लादों जिअ नाम्बार नालाय। ओमफ्राय माखासे नाम्बार बिनि थ्रुयैहाय जे ट्रेक मोननाय नाम्बार बेफोरबो आंनाव दङ। आं हरनो हायो नोंनो। बेनो आरोखि। आरो सिगां जे गुवाहाटियाव लांदों लाना थांदों बै मानसिफोर जे गथ' बेसिनि लोगो हिनजाव मानसियानो क'क्राझार टाउनावनो थायो नाराबारि साइडजों जे बैसोर लांदों। बे लांनाय मानसिफोरनि कन्टेक्ट नाम्बारबो दं आरो जे गुवाहाटियाव जे मेन रुम लानानै थाग्रा मानसि बे हौवानि नाम्बारबो आं डाइरेक्ट हमनो मोननानैहाय बिसोरो सेबजानानै माने फाथायहरफिनदोंमोन। ओमफ्राय दा कयदिन थाफैनानै बे मानसिया बेक जाफिनदों आरोखि, खारफिनदों। बिनिफ्राय बियो ओजों गुवाहाटियाव सोरबा हौवा दंमोन नामा? औ दङ, अलरेडि दङ। बेयोथ' आंनि वाइफनि फारसे सिङाव कन्टेक्ट नाम्बारथ' लिरनानै लाखोमायोना। जाय गाज्रि मानसि सिङावथ' कन्टेक्ट नाम्बारा लिरनानै लाखोमाबाय, बबेबा दोनखोमाबाय। ओमफ्राय बाहेरायाव ओंखारोबा आंखौ लांफैदो बेबायदि मोनसे खोथा थायोना। बै नोंनि हिनजावखौ लांनाय न'निफ्राय लांनाय बै हौवाना हिनजावमोन? हौवा मानसियानो। बे हौवा मानसियानो नोंनि हिनजावखौ नोंसिनि जायगानिफ्राय लानानै थांदों? औ। बेबो बारा गोजान नङा। खांख्लाबादा कारिगाव माने हुलथुगर थिनालि बारना खांख्लाबादा बे साइडनि मानसि। ओमफ्राय आरो बे जे गथ' बिदिखौ जाय लाइन होदों बेनि लोगोरिया हिनजाव मानसि बेयो बिसमुरि बासबारि साइडनि दाउलुर बाजार खाथिनि आरोखि। बेनिबो कन्टेक्ट नाम्बार दं। नाथाय माखासे बुस्थुफोरखौ बैसोर गथ'खौनो मोनगोन। नाथाय सोंहरोबा बिसोर होनो, आं सोंहरोबा माने दिरबिलाव बेरायहैनायावसो दाखालि माने बै सिगां खनसे नेक्स्ट एसे सिगांनि जे खारगावमोन नालाय मा होनो बिदिखौ आमथिसुवा टाइम बे समाव थांदोंमोन नालाय बेरायनो, दिरबिलाव लोगो मोनासै जों लाबोफादों होननानै बे खोथाखौ बुंदों नालाय गथ'आ। नाथाय नों आनसिनाखि मानसिखौ बोरै नोङो जेनेबा सोर लांदों सोर फैदों बेखौ आं सोंबाय, बेखौ खिथानो रोङा। आनसिनाखि मानसिखौ बोरै लांफानानै बोरै बेरायनानै गुवाहाटियाव दोनहैखो नैबे गथ' बेनि लोगो हिनजाव मानसिया। ओमफ्राय नोंनि हिनजाव ओरैनो माला खारनाय? 15 तारिख ना 14 तारिखमोन। ओमफ्राय नों दा जोंनि बर' समाजनि बिदा फंबायमोननिसिम नों मा खावलायहरनो सानो बर' समाजनि बिदा फंबाय बिनानावफोरनिसिम? माने आङो बेखौनो सानो माने बयखौबो जोंनि दानि जे बर' समाजनि हिनजाव फिसाफोर बा रायजो जाफुनाय मानसिफ्रानो गोबां गोदाव सोराव जानानै दङ। गोबां बेबायदिनो बर'फोरनि गेजेराव खोनागासिनो। माने नुफ्लांबायोबा माने अननानैहाय माने कन्टेक्टआवहाय माने कल खालामनानै अननानैबाबो फंसे खोथाबाबो माने दोनखोमायालासे। मानो होनबा हारियानो जोबगोन बेबायदिबा दोनखोमालायबाय थायोबा माने आं खबरखौ जानो लुबैयो आरोखि। आंनि खावलायनाया बेनो। ओमफ्राय नोङो थानाफोराव एजाहारफोर होबायमोन नामा नोंनि हिनजावनि सायाव? आङोथ' दा होथ'वाखै। होनाया दा होथ'नाय जायाखै। होयोब्लाबो 24 आवार्सनि गेजेरावनो होनांगौ होनायालाय। नाथाय आङो माने न'खरनि मानसियाव बबेबा थाखोमादों मादों बेबायदि साननानै प्लास होथ'नायबो जायाखै माखासे बुस्थुफोरखौ साननानैहाय। ओंखायनो माने दा गोबावानो जाबाय।
30 डे बा 1 month फैनानै थांबाय माने मोनथारैखाय आंबो बेखौ गोसोआव गाब्रायनाय फैबाय आरोखि गासिबो खबर लाजोबना मोनैनि थाखाय ओरैनो जेनेबा नोंसोरनि लोगोआव नांलाय खमलायफोर जाबाय थायोमोन नामा? ओरैनोथ' जायो संख्रि फानलु जानाय संसार जानायावलाय एसे एनैया थरख' जालाय लायो फेमिलि मेटाराव एसेबाबो जायो मानो जाया होननो हागोन आं बेखौनो सासे एसे माने बेखौ आं मा होनबावनो जेनेबा जों हौवा मानसिफ्राबो जोंनि हौवा मानसिनि अननाय मानायफ्राथ' एसेबाबो आलादा जायो जों डाइरेक्टलि नोंखौ आं बिदि थांदो बा माबा मोनसे खालामहैदो बेबायदिथ' आंबो बुङा बुंद्रायनायालाय खालामा नों दा जेनेबा नोंनि हिनजावखौ सोरबा हौवाजों थांदो होननानै सन्देह दं आरो ना? औ ओमफ्राय नोंनि हिनजावनि नामा? अनसुलि नार्जारि। अनसुलि नार्जारि। नोंनिया? बिस्वजित नार्जारि। नोंसोरनि एड्रेसा माबाया जायगाया? जायगाया आंना कसुगाव मैनागुरि ओमफ्राय बिनिया हिनजावनिया सेरफांगुरि 3 नं सेलामारि। डिस्ट्रिक्ट क'क्राझार। डिस्ट्रिक्ट क'क्राझार। औ। नों दा नोंनि हिनजावनि फाखै माबाफोर बुंहरनो सानो नामा? आङो बेनो जेरावखि जाया माने मोनसे हिनजावनि जे जेनेबा मोनसे जे आं डिसिसन माने आंनि डिसिसन जेनेबा अननानै आं लाबोफिननोबो हागौ जेनेबा आं नुयोबा माने अबेहाय मा जादों गोदाव सोराव हमनोबो ओंखारो हिसाबै आं माने गासिबो बेखौ नांगौ आरोखि जेरैबाबो लाबोगोन माखासे उनावहाय आंनि डिसिसन खालामनांगौ खालामगोन आरोखि जोङो आं माने आंनि मानसिखौ नांगौ आंनिफ्रायबो बेखौनो बुंनो सानो जाहाथे मा नाममोन रैसुमै ना? अनसुलि नार्जारि। अनसुलि नार्जारि गावनि हौवाखौ गोसोखांनानै नों न'आव फैफिनगोन जाहाथे आरो जोंनि बर' समाजनि बिदा फंबाय मोनसे रिकुवेस्ट खालामहरनाय आंनिफ्रायबो जाहाथे बेखौ बहाबाफोर नुयोब्ला न'फारसे फोरमायहरगोन मानोना बिथांखौ सानैनो दिनै नोंथाङाबो बा गावनि हौवायाबो दिनैहाय जानाय लोंनाय गोजोन गैयै जालांनो हमदों बेखौ साननानै जाहाथे नों न'आव फैफिनगोन जों बेखौ आसा खालामो जाहाथे नोंनि हौवाया सिगां नोंनि सायाव माबाफोर खालामफ्लांदोंब्लाबो बा नों बेखौ गाज्रि मोननानै थांदोंब्लाबो बेखौ नोंनि हौवाया निमाहा होगोन आरो नोंनि हौवाखौ नों निमाहा होनांगोन नों बेखौ साननानै नोङो नोंनि न'आव फैफिनगोन मानोना गावनि गिबि हौवायानो थैस' थांस'नि हौवा नों आरो गुबुनजों संसार जाबावनो गोजोननाया मोजां बाथ्रा नङा दिनै गुबुनजों संसार जानाया गोरलै बाथ्रा नङा दिनैहाय नोङो बै हौवाजों नों सानबैसे संसारखौ मोजां मोनजागोन नों जिन्दगि लाइफनि थाखाय नों संसारखौ मोजां मोनजानाय नङा जाहाथे नों नोंनि गिबि हौवाजोंनो नों फैफिनगोन आंनिफ्राय बे खावलायहरनाय